बिसोरो थरफा थरफा हिरा जानानै गाव गावनि नखर, गाव गावनि जिउ, गाव गावनि गामि, गाव गावनि हालाम आरो हादाबसाजों लोगोसे भारत नाङै मुलुगनि थरसे हिरा जानानै अख्रां सायाव हाथरखि जानानै जोंसार होनो थाखाय दिनै खेल महारनाव बाहागो लादों। देहायाव राफोद, गेलेमुआव जेब्लायबो आखा-फाखा। दिनै नैबे मोनसे जायगायाव सफैनानै दङ मानगोनां रायजो राजाफोर। आं दिनै नैबे खेलाखौ लानानै आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। नैबे जायगायानो जाहैबाय सबायझार हाई स्कुल ग्राउन्ड फिल्ड दङ। बे ग्राउन्ड फिल्डआव महारन खेला जागासिनो दङ। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांगासिनो। नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्ट दंबा खेलाखौ नायलांबानो जाबाय। आं देखायलांगासिनो दिनैनिफ्राय जाजेनदों। बेबायदिनो गोबां मानसिफ्रा माने प्रेक्टिसाव दङ। आं देखायलांगासिनो दसेनि उनाव जायखिजाया भिडिअखौ नायलांजोबबा बुजिगोन मा खेला। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। बिथाङा जाहैदों दिजेन बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन। जोंनि गेजेराव दासो नुजाफैनो हादों जोंनि लेंहरजानाय निर्मल ब्रह्म, अनारेबल एमएलए सिडली एलएसि। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायहरबाय। लोगोसे गंसे ममेन्ट'खौबो होनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। दा बे समाव जोङो जोंनि लेंहरजानाय आलासि, मानगोनां आलासि बिथांखौ जोंनि फ्लेग हस्टिंनि थाखाय आं खावलायहरबाय। जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसार श्री बिक्रम सिंह। Please come on the dais. रायजो राजानोंथांमोन, बिथाङा जाहैदों जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार चिरां डिस्ट्रिक्टनि। बिथांनि मुङा जाहैदों जतिन बरा एससिएस। Committee and also the DSO Sirang Sri Bikram Singh Demari for welcome. খুব ভাল দিন হয়। খেল মহাৰণ যোৱা বছৰ আমাৰ খেল মহাৰণটো ষ্টাৰ্ট হৈছিলে আৰু ঠিক তেনেকৈ যেটো সাকসেসফুল হোৱাৰ কাৰণে আমাৰ আকৌ খেল মহাৰণ 2.0 হেতু ষ্টাৰ্ট কৰা হৈছে। এথলেটিক্স, ফুটবল, কাবাডী, ভলিবল, চেছ, खावलायहरनाय जाबाय। लोगोसे गंसे ममेन्ट'खौबो होनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फलोवार नोंथांमोन, नैबे जायगायाव गोबां प्राइजफोरजों बुंफबनाय बिराद लाबोनानै दोनफैखाजोब्बाय आरोखि। दा गथ'फोरनो जाय मानसिया देरहानानै थांगोन बिसोरनो होनाय जागोन। नायनानै ला, नैबे जायगायावनो दंफैजोबखासै आरोखि। जायखिजाया नायलांबाय था। आं खेलाखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो सेस्था खालामजोबगोन गासैबो। नैबे ग्राउन्ड फिल्डआवनो जागोन खेलाया। गोबां गेलेगिरिफ्रा बेवहाय सौफैनानै दंखानोसै। सौफैजोबखाबाय गेलेगिरिफ्रा, नायलांबानो जाबाय। गोबां गेलेगिरि लोब लोब फैनानै दंफैखासै, नुखाबायना आं देखायलांबाय। गथ'फ्रा गेलेनो थाखाय रेडि जाफैबाय। नोंथांमोना दसेनि उनाव नुनो मोनगोन। जोंनि बे गेलेग्रा फोथाराव
shall take part in the LSC competition, respecting and abiding by the rules which govern them. The other dignitaries serve. Dignitaries to release the vision for the sign of peace and prosperity. আৰু লগতে আজি আমাৰ LSC লেভেল এইখন খেল প্ৰতিযোগিতা আৰম্ভ হ'ব ওলাইছে। So I declare City LSC level competition of Khel Maharan 2.0 open. नैबे भलिबल खेला नायनि दै नायलांजोबबानो जाबाय आं मा खेला जायो नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो सेस्था खालामगोन।